खुलुमबाय लोगोफोर, बर'नि रानि 2.0 चेनेलाव बयखौबो बरायनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना बयबो दिनैनि सानसेयारि फान्जामुथि फरायथिनाय भिडिअखौ नायनानै गोसोखौ गोजोननाय मोनगोन। दिनै 17 एप्रिल 2026 एबा 3 बैसाग दान 1432 मायथाइनि शुक्रबार बाराय। राशि बायदियै गिबियावनो दङ मेष राशि। दिनै साना मेहेरगोनां जानानै फैगोन। रंजा बाजायै समखौ दैदेनलांनो हागोन। धोन बांहोनो हानायनि खाबु दं। गावबा गावनि न' बांखौ गोदान महर होनो सानखांगोन। समाजाव खामानि बांनायखौ नुनो मोनगोन। जिउनि लोगोजों गोजोनै सम हगारहरगोन। थांना थानायनि गोरलै राहा नागिरगोन। गोदान सिमां मिजिंफ्रा सुजुजागोन। सावस्रि फारसे गोग्गोयैनो थागोन। नोंथांमोननि दिनैनि खाफाल गोनां गाबा जादों गोजा आरो खाफाल गोनां अनजिमाया जादों 9। वृषभ राशि। खामानि फारसे सिगांथिं आवगायलांनो नाजागोन। दिनै साना गोमोथाव जाखांगोन। खायसे गोब्राबथि खामानियाव सांग्रांथिया गोनांथि। धोन बारायहोनो खाबु मोनगोन। रांखान्थियारि मोजां खौरां मोननो हागोन। सावस्रि फारसे जोथोनथि साग्लोबगोन। गोदान खामानि जागायजागोन। रंजा खुसियै खावसे सम थांगोन। गोसोआ गोहो बोलो बांगोन। नोंथांमोननि दिनैनि खाफाल गोनां गाबा जादों गुफुर आरो गलाब आरो खाफाल गोनां अनजिमाया जादों 2। मिथुन राशि। गोरोबलायनायजों सम हगारहरगोन। गोबां खामानिनि थाखाय मेंग्लिनाय मोनखांगोन। बेफार फालांगियाव मुलाम्फा फैगोन। गथ' गथायनि फारसे मोजां खौरां मोनगोन। गोजाम लोगोनि नुजाथिनायजों गोसोआ रंजाखांगोन। गुबुननि सायाव सोनारनाया मोजां नङा। मोजां मोनलायनायाव गोदै महर मोनखांगोन। सावस्रि फारसे जोथोन लाखिनाया गोनांथि। नोंथांमोननि दिनैनि खाफाल गोनां गाबा जादों गोथां आरो खाफाल गोनां अनजिमाया जादों 5। कर्कट राशि। सावस्रिया गोग्गोयै बारलांगोन। धोन बांहोनो खाबु मोनगोन। थाबथानाय फैसा मोनफिननो हागोन। गुबुना मददनि थाखाय हांख्रायगोन। समाजारि खामानियाव बाहागो लागोन। नखराव रंजा खुसियै बारलांगोन। फरायसाफोरनि थाखाय मोजां सान। केरियार फारसे सिगांसिन जागोन। नोंथांमोननि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों सिलभार आरो गुफुर आरो खाफाल गोनां गाबा जादों 2। सिंह राशि। खुसिनि सान। गोसोआव खुसि साग्लोबगोन। आंगोफोरजों रंजा खुसियै सम हगारहरनो हागोन। लोगोफोरजों मोजां खामानिफ्रा आवगायलांगोन। बिदा फंबायनि मदद मोनगोन। गोदान खामानिफोरखौ जागायजेननो खाबु मोनगोन। जिउनि लोगोजों सम हगारहरनो हागोन। केरियार फारसे सिगांथिं आवगायलांगोन। सेंग्रा सिख्लाफोरनि थाखाय मोजां सान। नोंथांमोननि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफाल गोनां गाबा जादों केसारिया। कन्या राशि। सांग्रांथि लाखिनाया गोजोननि लामा। दुखुखौ रैरुब महर होनायनि गोनांथि। सानै हयै रां खरसा खालामनायनि गोनांथि। थासारिया मुलाम्फा गथायगोन। दावराव दावसि नांज्लाय खमज्लायनिफ्राय गोजानाव थानाया मोजां। सावस्रिखौ गोग्गो लाखिनायनि गोनांथि। फरायसाफोरा गावबा गावनि बिबानखौ मावफुंलांनाया मोजां। सोमोन्दोआव गालाय गुजाय सोमजिगोन। नोंथांमोननि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोथां। तुला राशि। दिनैनि साना मेहेरगोनां जानानै फैगोन। फैसा सोसननाया फालांगिखौ राफोद महर होगोन। सोलोजों देरहासार जागोन। धोनजों सोमोन्दो गोनां खामानिया सिगांसिन जागोन। लोगोफोरनि हेफाजाबजों गोदान लामा गेवगोन। समाजाव मान बांगोन। केरियार फारसे आवगायलांगोन। नोंथांमोननि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफाल गोनां गाबा जादों निला। वृश्चिक राशि। साना गाब गोनाङै बारलांगोन। सावस्रिया सिगांनिख्रुइ साबसिन जागोन। थाबथानाय फैसाफोरखौ मोनफिननो हागोन। खामानिनि जेंनाफोरा सुस्रांजागोन। गोदान बिथांखिफोरा सुजुजागोन। मोजां मोनलायनाय गोजोन साग्लोबगोन। फरायसाफोरा गिदिरनि बोसोन फालिलांनाया गोनांथि। वृश्चिक राशिफोरनि दिनैनि
खाफाल गोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफाल गोनां गाबा जादों मेरुन। धनु राशि गोदान सिमां मिजिंफोरा सोरजि जागोन। थासारिया सोलायनाय फैगोन। गोजाम राङारि सोसननायाव मुलाम्फा मोनगोन। खामानि फारसे गावखौ दिन्थिसारनो खाबु मोनगोन। समाजारि खामानिफोराव बाहागो लानो हागोन। सावस्रि फारसे नोजोर लाखिनाया गोनांथि। रंजा खुसि थानो गोसो जागोन। नोंथांमोननि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोमो। मकर राशि खस्थ' खालामनायनि गोदै फिथाइ थायगोन। जब आरो बेफार फालांगियाव मुलाम्फा मोनगोन। खस्थ'आ गाब गोनां महर होगोन। सांग्रांथि फारसे नोजोर लाखिनाया मोजां। खरसा फारसे सांग्रां जानाया गोनांथि। मोजां मोनलायनायाव गोजोन खुसि साग्लोबसारगोन। नोंथांमोननि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 10 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोसोम। कुम्भ राशि दिनैनि साना गाब गोनां महर लागोन। लोगोफोरजों सम हगारहरना गोसोखौ गोजोननाय मोनगोन। केरियार फारसे लोगोनि मददजों मुलाम्फा मोनगोन। नखराव जेंना जेंसि साग्लोबसारनो हागौ। देहा सोलेरखौ गोजोन मोनखांगोन। मोजां मोनलायनायफोरा राफोद महर मोनगोन। खरसा फारसे सांग्रां लाखिनाया मोजां। नोंथांमोननि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 11 आरो खाफाल गोनां गाबा जादों निला। मीन राशि दिनै सांग्रांथि लाखिनाया गोनांथि। खामानि थिलियाव नासयजानाय सहायनांनो हागौ। नखराव लोगोफोरनि आगानजों गोसोखौ गोजोननाय मोनखांगोन। मोजां मोनलायनायाव हेंथा हेंसि नुजाथिनो हागौ। केरियार फारसे सिगांसिन जागोन। सावस्रि फारसे गोग्गो नुजाथिगोन। गावखौ कन्ट्रलाव लाखिनाया मोजां। नोंथांमोननि दिनैनि खाफाल गोनां गाबा जादों केसारिया आरो खाफाल गोनां अनजिमाया जादों 12। लोगोफोर, नोंथांमोना दिनैनि सानसेयारि फानजामुथि फरायथिनाय भिडिअ'खौ बोरै मोनखो कमेन्ट बक्सआव फोरमायहरनो दाबाव आरो बेजों लोगोसे सोरबाफोर बर'नि रानि 2.0 चेनेलाव दिनैसो गोदानै फैदोंब्ला बर'नि रानि 2.0 चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाब्लानो जाबाय, जाहाथे जेब्ला जों बेबादिनो सानफ्रोमबो सानसेयारि फानजामुथि भिडिअ लाबोयो अब्ला नोंथांमोना थाबै नटिफिकेसनखौ मोनहैनो हायो। दिनैनि भिडिअ'खौ जाय बिथांमोना जोबजासिम नायजोबलांबाय बिथांमोननि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय हाजासे अननाय आरो सिबिनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय जाबाय।